हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों दायो सिमलायाव थांनो नागिरदों लोगोफोर, सिमला सकआव बेरायनो। मा जायो मा लानाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम। ओमफ्राय सासेया गारियाव गाखोयो। फाय बेसेबा रागा फैनायखिसोदां। मबाइला बोरै गायखाजुख'? सना नायनोसै जों दायो। ओइ मा सिबद्राद्रा मोनदों आखाइखौ ओमफ्राय? मा साफा सनायालाय? मोजां नुदों नुनायालाय। बे जुमथायाबो गिदिरद्राय। बिदि लाबा माबायदि नुगोन? ये 50 টাকা হয়েছিল, আগতে 40 টাকা আছিল, তার আগত 30 টাকা আছিল, তার আগত 25 টাকা আছিল। हे खुबाय ना नोंनि बेगखौला माबा नोंनि बेगाव लायखा। बिबारा Bisi. Ayo. Hah? Ada 300. Siapa dia nama idinya? Lah. Bisi bayar? 70. Bika. ओइ सेन्देल दखानाव दङ ओमफ्राय ओहो सासे दं बिबथै गामिनि। ला बेलेग दंना गैला बारबा फांसन दं जों गामियाव। बैसागोनि नामाव बैसागो बायनायनि ओरैनो फैयो जों। अ बैसागोथ' जोब्बायना। बैसागोआव लाब जानाय दे मा आगोल मोनसे मबाइला बेयाव सोना हाबना दंमोन इयाव। गुफुर कालार गैया नामा? ओमफ्राय मबाइल खिन्थु साइलेन्सर दंमोन दे। बोरैबा गोसोखांनानै माबानायखायसो, गोसोखांनानै कल खालामनायखायसो होनदों। जोंफोर आरो मबाइलनि लांदो होनदों ओमफ्राय गैला नामा दा? माबेखौ गुफुरा फास्टाव मोखांखौ नुवाखै जा। ओमफ्राय जों लोगोफोर सना माबा माबिखौ लानानै न'नि दखानाव दसे जिरायफैबाय। बाबुआ गेलेदों। ओमफ्राय थांनोसै बेनिफ्राय गस्ला लाङो नो गोजान नालाय लोगोफोर जोङो सना लाखांबाय। बेनिफ्राय बिबारखौबो मोनाखै, जेखौबोसो नांदों मोनदों आङो। ओमफ्राय नै दा जोङो न'नि दखानाव दंफैयो ओरैनो हाबनानै। दहाय माने दखान लाबोनायाव बुंजोबजादोंमोन होननानै ओमफ्राय जाबना दोननो नागिरदों। ओमफ्राय जोङो दसे हाबलांबाय। दखान खुलिफैदोंमोन आरो ओमफ्राय जानोसै मलाय केक गैयानो। ओइ आब'नाव थाङो लायथा केक जानो नागिरदों। ओमफ्राय केकआ गैया नालाय मलायखौनो लाना थांनोसै, न'आव जाहैनोसै। दखान खुलियाखै नोङो? mana?
ब्लेक केकआनो गैया